खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 18 कार्तिक 1433 मायथाइ एबा 4 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनाय सोमोन्दो आरो हाबा जानाय जरानि गेजेराव नांलायनायनि जाथावना दं। जुदि नोंथाङा नोंथांनि रागाखौ दबथायनो हाया, नोंथांनि पार्टनारआ नोंथांनिफ्राय आलादा जानो थिरांथा लानो हागौ। बेनि अनगायैबो हाबा जानाय सुबुंफोराबो बिहाव बिखुनजोजों नांलायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4। वृषभ राशि। जाय सुबुंफोरा बावैसो सोमोन्दोआव फैदों बिसोरो गावस्रानो हागौ। बेराफारसेथिं जायफोरा हाबा जाखांबाय बिसोरनि साना मोजां मोनलायनाय आरो रमान्सनि बेलायाव खामानि गैयै जागोन। पार्टनारजों नाङै जिरादफोरखौ लानानै नांज्लायनाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। मिथुन राशि। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरनि मोजां मोनलायनाय जिउआव बायदि रोखोमनि जेंनाफोर फैगोन, जायनि जाहोनाव पार्टनारजों नांलायनाय जागोन। बेनि अनगायैबो सावस्रियाबो गाज्रि जानो हागौ। बेजों लोगोसे जायफोरा हाबा जाबाय बिसोरनि जिउआव जेंना थागोन। पार्टनारजों नांज्लायनायनिबो जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। कर्क राशि। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा सानसे गावसोरनि रागाखौ दबथायनो नाजानांगौ, नङाब्ला पार्टनारजों नांलाय खमलाय जानो हागौ। जुदि बाथ्राखौ समाव सामलायनाय जाया अब्ला मोनसे ब्रेकआपबो जानो हागौ। हाबा जानाय जराफोरा सानजौफुआव डेटआव थांनो हागोन, जेराव नोंसोर सानैनि गेजेराव नांलायनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। सिंह राशि। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा गावसोरनि जिउ लोगोरिखौ लोगो हमनो हायो। हारसिङै सम हगारनाया जरानि गेजेराव थानाय गोरोबलायनायखौ बोखारगोन। हाबा जानाय जराफोराबो हारसिङै सम हगारनो थाखाय मोजां सम मोनगोन, जाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 1। कन्या राशि। जुदि हारसिं मानसिफ्रा सोरखौबा मोजां मोनो बिसोरनो गावसोरनि मोन्दांथिफोरनि बागै खोन्थानो थांगासिनो, अब्ला नोंथाङा बेनि बागै फिन खेबसेबाव साननांगौ। नङाब्ला नोंथाङा सिगांथिं थांनायाव बांसिन जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। हाबा जानाय आरो मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा गावसोरनि जिउ लोगोरिजों गोरोबलायनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन, जायनि जाहोनाव गोसोआ एसे गोजोन गैयै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। तुला राशि। ग्रहफोरनि लोरबां थाथायनि गाज्रि गोहोमा हाबा जानाय आरो मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थानाय जराफोरनि मोजां मोनलायनाय जिउआव गोहोम खोख्लैगोन। फिसा-फिसा जिरादफोरखौ लानानै पार्टनारजों नांलाय खमलाय जानो हागौ, जायनि जाहोनाव न'आव सानसे जेंना सोमजिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 3। वृश्चिक राशि। दिनै सोमोन्दो आरो हाबा जानाय जराफोरनि थाखाय मोजां जागोन। नोंनि पार्टनारआ नोंथांखौ डेटआव लांनो हागोन। गावनि जिउ लोगोरिजों न'नि जेंनानिफ्राय गोजानाव सम हगारनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। धनु राशि। मोजां मोनलायनाय आरो रमान्सनि बेलायाव दिनै जुलि जानाय आरो मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थानाय जराफोरनि थाखाय गोसोखांथाव जागोन। गावनि जिउ लोगोरिजों गोजाम बाथ्राफोरखौ बावनानै सम हगारनाया थासारिखौ मोजां खालामगोन, लोगोसे सोमोन्दोआव गोथौथिबो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। मकर राशि। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरनि लोगोरिजों नांलायनायनि जाहोनाव गोसोआ मोनसे जिरायनाय गैयै थागोन, जायनि जाहोनाव सावस्रियाबो गाज्रि जानो हागौ।
बे समावनो जाय सुबुंफोरा हाबा जाखांबाय बिसोरबो सानजौफुनि सिगां गावनि जिउ लोगोरिजों नांज्लायनो हागौ। नोंथांनि खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7। कुम्भ राशि। बेलासिसिम समा हाबा जानाय आरो मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थानाय जराफोरनि थाखाय मोजां जागोन। नाथाय बिनि उनाव पार्टनारजों नांलायनायनि जाहोनाव सावस्रिया गाज्रि जानो हागौ। बेनि अनगायैबो खर' सानायनि जेंनायाबो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां गाबआ जादों गोमो गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 2। मीन राशि। सोमोन्दोआव थानाय जरानि गेजेराव जानथायनि थाखाय बिसोरनि सोमोन्दोआ लोरबां जागोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों रायज्लायनो सम मोननाय नङा, जायनि जाहोनाव गोसोआबो एसे गोजोन गोग्लैगोन। सासे हाबा जानाय जरानि मोजां मोनलायनाय जिउआवबो हेंथा सोमजिगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां गाबआ जादों गोमो गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8।